morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ फैगौ 24 घन्टायाव आसामाव रोजा खुवा आरो बारहुंखा फैनो हागौ। भारतारि बोथोर बिगियान बिफाना IMD आसामनि थाखाय मोनसे बोथोरनि बोसोन होदों, जेराव फैगौ 24 घन्टायाव गुबुन गुबुन जायगाफोराव रोजा खुवा आरो बारहुंखाजों लोगोसे सारअन्थाइ गोग्लैनायनि इयुन रादाब होदों। माखासे बाहागोफोराव एसे अखा हानो हागौ। खुवा गोनां थासारिफोरा नुनो हानाय आरो दावबायनायनि सानथांखिफोरखौ गोहोम खोख्लैनो हागौ होनना साननाय जादों। थागिरिफोरखौ सांग्रां थानो बोसोन होनाय जायो। जर'खायै फुङाव आरो बेलासिनि समाव बांसिन बिदुङा 25 डिग्री सेल्सियासनि खाथि खाला जानो हागौ, जेराव बाङाइसिन बिदुङा 15 डिग्री सेल्सियाससिम गोग्लैनो हागौ। अरुणाचल प्रदेश बायदि नसुंसेनि रायजोफोराव अखा आरो बरफ गोग्लैनो हागौ। फारसेथिं गुबुन सा-सानजा रायजोफोराव गेजेर खुवाजों लोगोसे गोरान बोथोर जानो हागौ। नैथि खौराङावनो दङ गुवाहाटी बिरखं गाथोनाव खुवाया बिरखंनि खामानियाव हेंथा होदों। गं 18 बिरखंफोरा गोबाव जादों। बिरखं गाथोनाव रोजा खुवा बिरखंफोरखौ हेंथा होदों। बृहस्पतिबाराव लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव LGBIA रोजा खुवा बिरखंनि खारनायखौ हेंथा होयो, जायनि जाहोनाव गोबां दावबायनायाव गोबाव जायो। अदानि ग्रुपजों सामलायजानाय बिरखं गाथोना फोरमायदोंमोन दि गोब्राब बोथोरनि थासारिनि थाखाय गं 18 बिरखंफोरा गोबाव जादोंमोन। बिरखं गाथोननि सासे बुंथिगिरिया हेंथाफोरखौ रोखा खालामो दि फुंनिफ्रायनो गाज्रि बोथोरा मावफुंनायाव गोबां गोहोम खोख्लैदोंमोन। बिबानगिरिफोरा थाबथानानै थानाय दावबायारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय टार्मिनेलफोराव उफ्रा मावथिफोरखौ थिसनदोंमोन, उफ्रा जिरायनाय आरो दैनि राहाफोरजों बिसोरनि सुबिदाखौ रोखा खालामदोंमोन। दावबायारिफोरखौ बिरखं गाथोनाव थांनायनि सिगां गोदान समफारिफोरनि थाखाय एयारलाइन्सजों नायग्रोमनो बोसोन होनाय जादों। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव फेनानै थानाय रायजोआव पुलिसखौ गाग्लोबग्रा सानै हमजादों। पुलिस मावथिफोरनि सायाव गले-गले गाग्लोबनायफोरा गुवाहाटीआव रैखाथिनि जिंगा सिखांदों। बावैसो सिगां गोबां जाथायफोरनि खौरां मोन्नायजों गुवाहाटीआव पुलिस मावफारियाफोरनि सायाव गाग्लोबनायफोरा बांगासिनो दं। बावैसोनि जाथायाव सानै फेग्रा लाइमोनफोर साहिरुल इस्लाम आरो नबियुल हकखौ बुधबारनि हर गेजेराव हाथिगाव पुलिसखौ गाग्लोबनाय आरो मावख'गिरिफोरखौ गाज्रि बाहायनायनि थाखाय खानाय जादोंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुरु बिहुनि समाव दिसपुर पुलिसनि सायाव गाग्लोबनाय आरो बशिष्टा पुलिसनि सायाव मुगैथाव गाग्लोबनायजों लोगोसे बेबादि जाथायफोरखौ सिगाङावबो रेबगान्थिनाय जादोंमोन। उननि जाथायाव इक'पाब एन्ड ग्रिलनि बिगोमाया सासे मावख'गिरिनि हेंथायै हिंसाखौ थुलुंगा होदोंमोन। बेफोर जाफ्लेबाय थानाय जाथायाव नोगोराव आयेन बाहायग्रा रैखाथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदों। ब्रैथि खौराङावनो दङ 10 कौटि रांनि गरखा भवननि बिथांखिया जागायनायजों बिटिआरआ गोजोन गोरोबथा महर लाबाय। 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ आबुं खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान लानानै बुधबाराव चिरां जिल्लायाव थानाय गरखा भवन आरो हारिमुआरि मिरुनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर'नि फोरबोनि समाव सुबुं गौमायाव बिबुंथि लाखिनानै बे हाबाफारिनि हारिमुआरि आरो जारिमिनारि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। गरखा भवनखौ बिटिआर गोरोबथा 2020 नि दफाफोरखौ नोजोर होनानै दानाय जादों, जायनि थांखिया ओनसोलाव गुबुन गुबुन हारिनि हारिमु आरो सिनायथिखौ रैखाथि होनाय। बिथाङा दाजाबदेरदोंमोन दि 10+2 बिल्डिंनि लुनाय, जेराव मोनसे कनफारेन्स हल आरो रैखाथुमसालि थागोन, बोसोरसेनि गेजेराव आबुं जागोन होनना मिजिंथिनाय जादों। बिथांनि दैदेननायाव गुवार जौगाखां नाजानायफोरखौ नोजोर होनानै CIM बर'आ सिलाराय भवन, बिरसान्दा मुन्डा भवन, स्वामी विवेकानन्द भवन आरो भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि मुङै मुं दोनजानाय मोनसे हारिमुआरि न'जों लोगोसे गुबुन गाहाय हारिमुआरि मावथांखिफोरखौ मुंख'दोंमोन। बिटिआर गोरोबथानि सिङाव मोनसे गरखा भवन लोगो हारिमुआरि बिजिरसं मिरु गायसननाया मोनसे गाहाय राहामोन। बे जौगानाया गरखा सुबुंफोरनि फारसे बावनाय आरो बिसोरनि बिहोमाफोरखौ दिन्थियो। बेयो खालि गरखाफोरखौल' मुलाम्फा होनाय नङा, नाथाय गासैबो हारि आरो आफादफोरनि थाखाय मोनसे फुंखा महरैबो खामानि मावगोन, छेत्रीआ बुंदोंमोन। छेत्रीनि बायदिब्ला, गेजेर हायुंआरि राजालामानि खाथियाव गरखा भवननि सोलो गोनां जायगाया बेनि सौहैनायखौ बांहोगोन। कामाख्या थानसालि, परशुराम कुन्डा आरो नेपालनि पशुपतिनाथ थानसालि बायदि गाहाय दावबायारि थानसालिफोरजों मिरुनि खाथिया बेखौ ओनसोलनि थाखाय मोनसे गोनांथार बरायनाय आरो हारिमुआरि मिरु महरै जायगा होयो, बिथाङा बुंबावो।
गावनि गोजोननायखौ फोरमायनानै सेत्रीआ बे मावथांखिखौ मोनसे गिदिर जाफुंसारनाय बुंदोंमोन। बेयो भारतनि गिबिसिन गरखा भवन आरो बेयो बिटिआर गोरोबथा मावख'नाय हारिमुआरि आरो जौगालु थांखिफोरनि थाखाय जोंनि बाउसोमनायनि नेरसोन जागोन होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 5थि खौराङाव दङ ASSEB HS फार्स्ट इयारनि आनजाद 2025 नि थाखाय अनलाइन फर्म फिलआपनि थाखाय पर्टेल खुलिफिनबाय। आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड ASSEB आ 22 जानुवारि बुधबार खालि गोजौसिन गेजेरारि HS सेथि बोसोरनि आनजाद 2025 नि थाखाय फर्म आबुं खालामनो थाखाय अनलाइन पर्टेलखौ खुलिफिनबाय। बे पर्टेला 30 जानुवारि खालि बेलासिनि 5 रिंगासिम मोननो हाथाव जागोन। बे फोलावनायखौ बै फरायसाफोरनि थाखाय होनाय जादोंमोन जायफोरा सिगांनि फर्म फिलआप उइन्ड'खौ खोमादोंमोन, जाय 26 दिसेम्बर 2024 निफ्राय 13 जानुवारिसिम खुला दंमोन। बर्डआ गावनि आवथानि सिङाव थानाय गासैबो फसंथानफोरनि गाहायफोरखौ खावलायदों दि बिखान्थिया थिखानाय समनि गेजेराव आबुं जायो। ASSIB जों फोसावजानाय फोसावथाया बर्डआव गोसो होनानै बुंदोंमोन दि जायखिजाया थासारियाव आरोबाव जेबो फोलावनाय जानाय नङा। HS सेथि बोसोरनि आनजादफोरा 6 मार्चनिफ्राय जागायजेनगोन आरो बर्डजों सिगाङाव फोसावजानाय आनजादनि समफारि बायदियै 29 मार्चआव जोबगोन। फरायसाफोरखौ जोबथा मिनिट्सनि जेंनाफोरनिफ्राय बारग'नो थाखाय बे बारायनाय समखौ मोजाङै बाहायनो बोसोन होनाय जादों। आरोबाव गुदि खिथा एबा हेफाजाबनि थाखाय फसंथानफोर आरो फरायसाफोरखौ ASSIB जों फोसावजानाय मावख'आरि फसंथानफोरखौ नायनो बिथोन होनाय जादों। 6थि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ बिजिरगिरि फोथारनि साखाथियाव 360 लिटार आयेन बेरेखा जौ जब्द खालामदों। 23 जानुवारि बिस्तिबार खालि गुवाहाटीआव पुलिसआ आयेन बेरेखा जौनि मोनसे केफ खामदों। रिपर्टनि बादिब्ला पानबाजार PSनि मोनसे हानजाया मोनसे गारिखौ होबथादोंमोन जेराव जजेस फिल्डनि साखाथियाव गुवाहाटीनि MG र'डआव 360 लिटार आयेन बेरेखा जौ जब्द खालामनाय जादोंमोन। बेनि सिगाङाव बशिष्टा पुलिस थाना गुवाहाटीनि मोनसे हानजाया दिसेम्बर 2024 मायथाइयाव गोबां बिबांनि भारतआव बानायनाय गुबुन हादोरारि जौ जब्द खालामनायनि फिथाय महरै बारलुघाटआव मोनसे अपारेसन खालामदोंमोन। 7थि खौराङाव दङ आसाम मुस्लिम हौवासाखौ जय श्रीराम बुंनो नारसिननायनि दायआव सा 4 हौवासाफोरखौ हमदों। पुलिसआ बुंदोंमोन दि आसामाव सासे थाखो 8 नि फरायसा सासे मुस्लिमखौ जय श्रीराम बुंनो नेवसिनायनि थाखाय गाग्लोबनायनि थाखाय सा 4 हौवासाफोरखौ हमनाय जादों। पुलिसनि सुलुंनि बादिब्ला हमजानाय हौवासाफोरखौ मोनाबिलियाव हगारना होनाय जादोंमोन। बे जाथाया आसामनि काछार जिल्लानि जिल्ला गाहाय मावख' सिलचरनि चन्द्रपुर ओनसोलाव जादों। रिपर्टनि बादिब्ला बुधबार खालि फरायसालिनिफ्राय न'आव फैबाय थानाय समाव सा 4 हौवासाफोरनि मोनसे हानजाया फरायसाखौ गाग्लोबदोंमोन। गाग्लोबग्रानि बादिब्ला हौवासाया थाखो खथानि इन्जुराव माबा मोनसे अजद गोनां लिरदोंमोन। बिथांमोनहा लामायाव बिथांखौ गाग्लोबदोंमोन, बिनि खोमायाव हमदोंमोन आरो जिरायहोदोंमोन आरो फिन बिथांखौ जय श्रीराम बुंनो नारसिनदोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि बिसोरो गाग्लोबनायनि भिडिअ बानायदोंमोन आरो फिन बेखौ समाजारि बिजोङाव आपल'ड खालामदोंमोन। भिडिअनि भाइरेल गोसारनायनि उनाव गाग्लोबजाग्रानि नखरा चन्द्रपुर पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।